ओमफ्राय दायो आङो नै ओंखाम जाखांनानै दसे जिरायनानै लाइभ फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय सोर सोर फैगोन दिनैनि आंनि लाइभआव नायनोसै आरोना फैयोना फैया मिथिला आरोना फैद' लोगोफोर दसे रायज्लायनोसै ओमफ्राय रावबो फैयाखै आंनि लाइभआ माने आंनि भिडिअ कुवालिटिया मारै जाखो स्ल' जाखो ना मा रावनावबो थाङाखै नामा नटिफिकेसनानो हेल' लोगोफोर मा खालामबावनो आरोना दसे लाइभ फैबाय आरो नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै ओहो रावबो फैया माथो रावबोआनो फैया माथो आंनि लाइभआव ओंखाम जाखांबायमोन जोंहा रावबो फैया नामा आंनि लाइभआव ओंखाम जाखांबायमोन आं दसे जिरायनानै नै दसे लाइभ रायज्लायनो होननानै फैदोंमोन आङो ओमफ्राय दायो सासे फैदों आरोना सोर फैदोंमोन कमेन्ट खालामहरदो आरोना ब्ल'सो थांबाय आरोना हेल' लोगोफोर फैदो आरोना आंनि लाइभआव अननानै कमेन्ट खालाम लाइक खालाम आरोना लोगोफोर लाइभ फैदोंमोन आङो लोगोफोर फैद' आंनि लाइभआव दसे रायज्लायनो फैदो आरोना लोगोफोर गोसो रांखादों हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आयना बड' इउटुब चेनेलाव बयखौबो गोसो गोथारै बरायबाय आरोना लोगोफोर दायो फैदो आरोना आंनि लाइभआव वेलकाम आजाव आंनि लाइभआव फैद' लोगोफोर रावनावबो थाङाखै नामा आंनि नेटआ बारा स्पिड नङा नामालै दिनै डाउन जाबायना बेखायनो लाइभआवनो आंनाव रावबो फैयाखिसै नै आं 5 मिनिटल' थानोसै 5 मिनिटआव रावबो थायाबाथाय गैला आरो आं हारसिंनो रायज्लायबाय थागोन आरोना लाइभआव रावबो फैयाब्लाबो आं हारसिं रायज्लायबाय थाखागोन रावबो नांलायखाया आरोना रावबो लोगोफ्राबो गैया आंहा हारसिं गाबबाय था आरोना गाबनो ओंखारबाय आङो आंनि लाइफआवनो रावबो फैया आं 5 मिनिटल' थानोसै आरोना लोगोफोर दायो 3:13 जाबाय आरो 3 मिनिट 13 सेकेन्ड थांबाय आरो 17 थांबावबाय आरोना आं 5 मिनिटआव रावबो फैयाबाथाय ब्लड थांनोसै आरोना आंबो नोंथांमोन लोगोफ्रानो रावबो आंजों सापर्ट खालामनो थाखाय लाइभआव रायज्लायनो थाखाय रावबो फैयासैब्ला आं हारसिं बोरैथो थाबाय थानो आरोना 5 मिनिट जानोसैयावबो रावबो फैयाब्ला हारसिंनो दसे 5 मिनिट रायज्लायनानै ब्लड थांनोसै आरोना लोगोफोर माथो खालामबावनो आरोना आङो लाइभ होनायानो जादोंना जायाखैथाय मिन्थिला आरोना लोगोफोर जिखुनु जाया होनाय जाबाय आरोना लोगोफोर गाज्रि मोननाङा भिडिअ कुवालिटिया मा जादों आंखौ मिथिला आरोना दायो 4 मिनिट थांबाय आरोना लोगोफोर जेब्ला 5 मिनिटनि गेजेराव सासेबो फैमारथाराब्ला ब्लड थांसै आरोना ओमफ्राय आङो नेक्स्ट समाव होफिननाय जागोन आङो रावबो फैया नामा लाइभआव हेल' रावबो फैया आंनि लाइभआव लाइभ फैद' आंनि लाइभखौसो नायनो आंनि नैबे रावबो गैयै लाइभनि भिडिअनि गाहायाव कमेन्ट लिरना हरफिन आरोना लाइभ फैफिनदो होननानै कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना लोगोफोर भिडिअनि गाहायाव लाइभ हरफिन होननानै कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना नैबे आंनि रावबो गैयै 0 भिउवार्स लाइभनि गेजेरजों बिनि भिडिअनि गाहायाव कमेन्ट बक्स लिरना हरफिन फैफिनदो आदा फैफिनदो आयना बड' होननानै बिदि लिरना हरबानो जाबाय आरो दायो 5 मिनिट कमप्लिट जाबाय राइट नो दोनबाय दे